खुलुमबाय बड'लेण्ड निउज 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। इउनाइटेड पिपल्स पार्टी रिबेलेरा फैगौ जानो गोनां राज्य सभा बिसायख'थिनि थाखाय बिजाथिनि मुं फोसावबाय। इउपिपिएल दोलोनि वर्किं प्रेसिडेन्ट रोनगोरा नार्जारिनि मुंखौ राज्य सभानि बिजाथि महरै फोसावबाय। खुंथायाव थानाय इउपिपिएल हान्जानि जानानै रोनगोरा नार्जारियानो जागोन राज्य सभा बिसायख'थिनि बिजाथि। मख'नो गोनांदि भारतीय जनता पार्टीआबो मैया पवित्र मार्घेरिटानि मुंखौ राज्य सभानि बिजाथि महरै फोसावदों। बेराफारसे बेरेखा हान्जाया दासिम बिजाथिनि मुं फोसावनाय खौरां मोननाय जायाखै। फैगौ 2 एप्रिल खालाराव आसामनिफ्राय राज्य सभानि मोननै मासिया लांदां जागोन। आथिखालाव बे मोननै मासियाव दङ एमपि महरै रिपुन बरा आरो रानी नर। इउपिपिएल दोलोआ रोनगोरा नार्जारिनि मुंखौ फोसावनाय लोगो लोगो चिरां जिल्ला आरो काजलगांव ब्लकनि इउपिपिएलनि मावथिफोरा दैदेनगिरिफोरा गोजोननाय मोन्दों। मख'नो गोनांदि रोनगोरा नार्जारिया 2015 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव एमसिएलए महरै बिसायख'जादोंमोन। 2020-21 मायथाइनि बावैसो जालांनाय बिटिसि बिसायख'थियाव बिथाङा काजलगांव बियाबनिफ्राय जेननो गोनां जादोंमोन। मख'नो गोनांदि संसदआव आथिखालाव रावबो बर' सुबुङानो एमपि महरै गैया। लकसभा आरो राज्य सभायाव सासे बर' सुबुं गैयैनि जाहोनाव रोनगोरा नार्जारियानो जाहैगोन देरहायोब्ला राज्य सभानि सासे बर' सुबुं एमपि। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड निउज 24। गोजोन्थों।